आं आरो दा मा होनबावनो रायजो राजाफोर आंनि फिसालायाबो दा फरायफुनायमोन दा आरो बेमाराबो जाना फैबाय बिफायाबो बेमार किडनिनि अन्थाइ जाना दं दा गथ' सासेखौ बेमार आजार नायनोबो फैसाबो थाखाबो गैला हा हुआबोथ' मालायनि हायावसो थानाय जादों हायाबो गैया दा इनि थाखायनो एसे सहायखौ लुगैदोंमोन रायजो राजानिफ्राय बेखौनो आंबो मा बुंबावनो दा साननोनो सानख'नो हायाखै माने दा हौवायाबो दा फारसेखै जेबो मावनो हाला उफायानो गैला माने बेनि थाखायनो दा आङो अनसुंथाइखौ माने रायजोनिफ्राय लुगैदों आङो गथ'खौ माने फाहामनो बिराद नाजाबाय दं दा मोनसे गिदिर अपारेशननि थाखाय दंबावो माने मोनसेयाथ' खालामखांबाय बेनि थाखायनो जाबाय फिसाज्ला ना थ' दाखालि बिदिनो उन्दै समाव गुग्ला रखम जानायखाय बिदिनो बुरैफोरा एसे जारि गैयै खालामदोंमोन आरो बेयाव गोदोनाबो थाबाय थायै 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 दा नै बैसोआ 7 बोसोर जाबाय आरो बे 7 बोसोर समाव माने नैबावैसो ओंखारगारबाय ओंखारनायाव थाबनो आल्ट्रासाउन्ड खालामहैबाय माबा माबि साननानै जानाय नंलालै होननानै आल्ट्रासाउन्ड खालामहैबाय आरो आल्ट्रासाउन्ड खालामहैनायाव ओंखारबाय माने किडनिकानो हामखाया मुलि सुलिबो हरखायाखै ओमफ्राय आरो बेलेग डाक्टरनावबो इनावबो सोंना नायबाय बेबो एखेखौनो बुंदों माने मेडिकेल कलेज आसाम मेडिकेल कलेजाव लिरना हरखादों माने डाइरेक्टनो पेडियाट्रिक सार्जारि होननानै बेयाव लाना थांबाय आरो 11 अक्ट'बर 11 अक्ट'बर बैसोआ बेसेसो बैसो 7 बोसोर फरायबाय दंमोन नै थाखो क्लास 2 फरायदों नै थाखोआव फरायदों दायो आदैमोना मा खालायो रायजोनिफ्राय मा होनदो आसाम सरकारनिफ्राय मा अनसुंथाइ सरकारनिफ्राय बिदिनो मोनोब्ला अनसुंथाइफोर मोनोबा दा गथ'नि बेमार नायनोबो फैसा आखायाव जेबो गैथारला हिसाबै एसे गरसे गरनै अनसुंथाइ सोरबाफोर अननानै हरोबा गथ'खौ बेमार नायनायाव बेखौ रायजो राजाफोरा बिदिनो अनोबा माने गरसे गरनै हरनानै बे गथ'नि थाखाय हरबा फोथांनो हागोन बायदि साननानै माने हरोबा मोजां मोनगौमोन आरो बिदि आरो दा न'खरावबो गैथ्रा बे हिसाबै दा बेखौ अपारेशन खालामनो बेसेबां रांनि गोनांथि जागोन गोनांथियाथ' दाखालि 11 तारिखआव थांनायाव 11 तारिखआव थांबाय बेनिफ्राय 29 तारिखआव डिसचार्ज खालामना हरदो जेनेबा बिदिनो पाइप सोनानै ओमफ्राय खालामना हरनायाव बिदिनो 25-26 हाजारसो फैसा जोबखाबाय आरो दा थांनायावथ' बेखौ लांनायावथ' आरोबाव एखेनि एसे बारासो जागोन दा माने माबादो ओरैनो पाइप सोनानैल' माने माबाखौ उदैनि दै गाज्रिखौ बरनग्रोदो गामिया मा गामि जोंना इयो दलंगुरि धेमाजियानो डिस्ट्रिक्टआ थानाया इयो सिमिनानो सिमिन थाना